सैमानि फिसा साला आलु ओइ सैमानि फिसा साला आलु लाजिनो रोङै नोङो हिनजावजों गानना खारजानानै नोङो बिब'खौनो जदों नोङो दाना बिब'जों रुम मोनसेयाव उन्दुग्रा साला सैमानि फिसा नोंनि बे खर' लानथाथाखौहाय नोंनि खर' लानथाथाखौ नोंखौ थांनानै दाखोदो बुगोन नोंखौ साला सैमानि फिसा साला लाजि रोङै नों बायदि सासे मुख जुनाद गैया साला नों बुजिनो रोङा रुम मोनसेयाव बिब'जों उन्दुआ नों साला गुन्दा लाजिनो रोङै खोनानाय बायदिबा नोङो हिनजाव गाननानै खारजानाय ना नोङो नोंनि नोंब'आबो मानसि मोजां नङा फिसायजों गाननानै खारजानाय नोंबो हिनजाव गाननानै खारजानाय दाना बिब' बिनानाव ओरै जालायबाय नोंसोरो लाजिनो रोङा रुम मोनसेयाव सैमा मालायनि ब्लग लाबोग्रा नोङो दाउला नोंखौ गुन्दा होनो आं सासे मिथिबाय नों बैफोर फाननानै जाग्रा नै बिसोरबायदि मानसिजोंसो नोङो लोगो ना नोङो कन्टेक्ट दंजोबो ना बै बारावबो नों दैदेन आंखौ बै बाराव बुनायावबो नों आंखौहाय आंनि भिडिअ लाबोदों नों दैदेननि बागै हेलौ फेमिलि मा खबर नोंथांमोना स' नोंथांमोना टाइटेल थाम्बनेलाव नुखादों दायो नैबे आपडेटआ जागोन निजरा बर' आंथ' रागासो जोंखावजोबनाय जाबाय दै आजिखालि आं बिराद फेसबुक नायनो बाग्रा जाबाय मानो होनबा जोंनि बर' सिख्लाफोरा मा जाजोबखो दा सिख्ला नङा दै सिख्ला नङा सरि जोंनि बर' आइजोफोरा होननांसिगोन जोङो सिख्लाफोरखौ जों दाय हमनो हाला आजिखालि जुगाव जोंनि बर' हाबा जाखांनाय आइजोफोरखौसो बुंनांसिगोन जों दा आदै मादैमोनखौ मा जाजोबखो थिग बेफोरबायदिनो निजोरानिल' नङा जोङो फेसबुक खुलिबानो नुयो माबा मोनसे जोंनि दख'नाखौ मान गैयै खालामदों आरनायखौ मान गैयै खालामदों दख'ना गाननानै गावनि फेन्दा देखायनाय माबा देखायनाय जोबोद लाजिनो गोनां जाबाय सिगांनि जुगाव बारा बिदि नंद्रायामोन दा मानि थाखाय बेफोरबायदि जालांखौ बुंनो हाला थिग बेफोरबायदिनो निजोराया मा बुंफायखो नोंथांमोना नायनानै लाबानो जाबाय दा अलंबार ना मामोन बिथांनि मुङा गासिबो मिथिखायो बिजों मोनसे रिल्स बानायनाय नुदों मानसिफोरा गोबां शेयार खालामदों गोबां मिनिदों गोबां मोजां मोनदों मानि थाखाय एल'ग्रा ना मा होनना बुङो अलंबार बसुमतारी ब्रादारा सासे हाबा जानाय नंगौना नङा लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामना बुंहर बियो सासे हाबा जानाय ओमफ्राय निजोरायाथ' हाबा जानाय ना सिख्ला आं बुंनो हाला मोनथिला अलंबारजों जे हाबा जानाय सासे हौवाजों बियो बास्ताब रिल्स बानायजों लाजिनाय दंना गैया बियो सासे हिन्जाव गोनां मानसि अलंबारा सासे हिन्जाव गोनां मानसि बुंबा गाज्रि मोननो हागौ अलंबारा सासे हिन्जाव गोनां मानसिजों बेफोरबायदि रिल्स बानायनायाथ' मोजां जायासै मालाबा समाव खन्थाइ जागोन अलंबारा गावनि हिन्जावजों मानो होनब्ला आं थाखानानै नों गुबुन सिख्लाजों बेफोरबायदि रिल्स बानायनो समाया होननानै बास्ताबलायनानै रिल्स बानायनो बियो मोनसे कमेडि नङा बियो मोनसे धेमालि नङा रायजो जानाय संसार जानाया बेफोरबायदि नङा मानो होनब्ला सोरजोंबा हाबा जाखांनायजों सोरजोंबा माबाजों बेफोरबायदि रिल्स बानाय जाया धेमालि नङा आजिखालिनि जुगाव ओरैबायदि बाथ्रा ओंखारलांगोन ससियेल मिडियायाव नैबे फिसा दायनि थाखायनो गिदिर जालांगोन आं निजोराखौल' बुंनो गोसो गैया जों मिडियायाव नुबोगासिनो मोजां भिडिअ बानायग्राफोरानो आजिखालिनि जुगाव गथ' गारनानै खारगासिनो आं बेफोरबायदि भिडिअ बानायनो गोसो गैलामोन नाथाय आंनि भिउवार्सफोरानो आंनो शेयार खालामहरबाय थायो आदा नों मानो बेफोरबायदि भिडिअखौ होला एसे फोरमायना हो एसे बुजायना हो दा आं मा बुंनो बेफोरबायदिथ' आंबो थानो हाया बेफोरबायदि बुंहरबाय थाबा आं भिडिअखौ होनो गोनां जायो प्रायानो आंनि नैबे भिडिअआव निउससो फैग्रा जाबाय बर'बाबो ओमफ्राय पलिटिक्सनिबो आं एसे होग्रा जाबाय ओमफ्राय एसामिस निउसबो होग्रा जाबाय नैबे चेनेलाव बर'बो नुगोन एसामिसबो नुगोन आरोना नोंथांमोना थाबाय थाब्लानो जाबाय साबसक्राइब खालामनानै दा नायनोसै देसाव निजोराया मा बुंखो आं बारा रायनोबो गोसो गैया रावनिबो लाइफआव हाबनानै आं बुजायनोबो गोसो गैया मा बुंखो निजोराखौ नायग्रोना लानोसै दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबसक्राइब खालामदो भिडिअखौ शेयार खालाम आरो कमेन्ट खालामनानै नोंथांमोना निजोरानि बागै बुंहर एसे दे नायग्रोना ला गाइस ओइ सैमानि फिसा साला आलु लाजिनो रोङै नोङो हिनजावजों गानना खारजानानै नोङो बिब'खौनो जदों नोङो दाना बिब'जों रुम मोनसेयाव उन्दुग्रा साला सैमानि फिसा नोंनि बे खर' लानथाथाखौहाय नोंनि खर' लानथाथाखौ नोंखौ थांनानै दाखोदो बुगोन नोंखौ साला सैमानि फिसा साला लाजि रोङै नों बायदि सासे मुख जुनाद गैया साला नों बुजिनो रोङा रुम मोनसेयाव बिब'जों उन्दुआ नों साला गुन्दा लाजिनो रोङै खोनानाय बायदिबा नोङो हिन्जाव गाननानै खारजानाय ना नोङो नोंनि नोंब'आबो मानसि मोजां नङा फिसायजों गाननानै खारजानाय नोंबो हिन्जाव गाननानै खारजानाय दाना बिब' बिनानाव ओरै जालायबाय नोंसोरो लाजिनो रोङा रुम मोनसेयाव सैमा मालायनि ब्लग लाबोग्रा नोङो दाउला नोंखौ गुन्दा होनो आं सासे मिथिबाय नों बैफोर फाननानै जाग्रा नै बिसोरबायदि मानसिजोंसो नोङो लोगो ना नोङो कन्टेक्ट दंजोबो ना बै बारावबो नों दैदेन आंखौ बै बाराव बुनायावबो नों आंखौहाय आंनि भिडिअ लाबोदों नों दैदेननि बागै नों दिनैहाय आंखौ बङाइगाव जादों बङाइगाव बायदि जायगायाव आं थाया मोनथिबाय
जोंनि जायगाया बेफोरबायदि नङा बङाइगाव दुनियानि गाज्रि गाज्रि फाननानै जाग्रा रेन्डिफ्रा दा बङाइगावआव थायो गामियाव थानो हायै मानसिफ्रा बङाइगावआव खानानै थाजोबो सैमानि फिसा साला आलु नों बे फाननानै जाग्राफोरजों नों लिंक दंजोबो साला गुन्दा साला सैमानि फिसा लांथारा नोंखौ मुजुलायो आं फु नोंखौ मुजुलायो आं सैमानि फिसा साला नोंनि बे खर' लांथाराखौ देख्लाजोबो आं हाथुराजों साला सैमानि फिसा बिब' जग्रा साला नों बिब'जों उन्दुग्रा नों साला रुम मोनसेयाव साला गुन्दा लाजिरोङै नोंखौ बार बुंगासिनो आंनि भिडिअ दालाबो होननानै नोंखौ कनसिडारबो होबाय आं नोंसोरखौ नोंनि नम्बरखौबो नोंखौबो आं कनसिडार होआखै नोंसोर लायाखै नोंखौ केस होसिगोन आं एबाराव अदालगुरियावहाय पुलिस थानायाव केस होगोन आं लान्था नों आंनि भिडिअ लाबोगासिनो सैमानि फिसा साला गुन्दा आं रावजोंबो नांलायनोबो थाङा रावनिबो आं कन्टेन्ट लाबोआ मिथिबाय आं निजे कन्टेन्ट लाबोयो आं एल'ग्रामजों आं भिडिअ लादों रिल्स भिडिअसो बे सैमानि फिसा आं एल'जों प्रेगनेन्टबो जायाखै सैमानि फिसा मेगना सिनाय रोङा नामा नोङो हा रिल्स भिडिअखौ मेगना सिनाय रोङा नों मालायनि कन्टेन्ट लाबोनायखौ नोङो मेगन साग्रा नों साला सैमानि फिसा साला लाजिनो रोङै आबे नोंनि नम्बरआ बिब'सो होनोना नोंसोरो लाजि गैयिफोर बिब' बिनानाव नोंसोरो सैथो मानसि मोजांबा रुम मोनसेयाव भिडिअ बानायलाया गाज्रि भाषा रायलायलाया मोनथिबाय नोंसोरो बिब' बिनानाव नङा नोंसोरो सानैजों लागायलायो रुम मोनसेयाव डाइरेक्ट बुङो आं नों बिब'खौ लायो नों बिब' जग्रा गुन्दा नों सासे साला गुन्दा होनो नोंखौ गुन्दा बै हिन्दी फिल्मनि गुन्दा बै खानाय लान्थाथाया सिन्दुर थुलायग्रा मामोनलाय आसोल हो अमृतसुरि नङा मोनसे दंमोनला बे गोदोनि गुन्दायालै लाल महन ना मा होनोमोनलाय सिन्दुर थुग्रा लान्थाथा गुन्दाया बेसो नोङो सैमानि फिसा मोनथिबाय आलु शिलंआवब्लाबो गवा नों बेथा नोंनि फटक सटक साफा थानायाव होजोबगोन आं बेथा नोंनि नोमानि जायाखै आं नोंनि नोम्फानि जायाखै मोनथिबाय गाबागाव कन्टेन्ट लाबो होनदों नोंखौ बार वार्निं होगासिनो आं नोंसोर लायाखै बे नोंनि होनजावना मा मैदेर बुरैयाबो मानसि मोजां नङा मालायनि आंबां कन्टेन्ट लाबोयो नोंसोरनो माथो गामियाव थानो हाया होखारहरजानायसोनो माथो नोंसोरलाय आरो नोंबोथ' हिनजाव गारना खारजानाय नोंसिनि गामिनि मानसियानो फलोवार्स दं आंनो खोन्थाजोबदों नोङो हिनजाव गारना खारजानाय आलु गुन्दा नों हिनजाव गारना खारजानाय लान्थाथा गाथिया थिया उनथिंबो लाजाया सिगांथिंबो लाजायासिनो थु मुगैनो ओंखारो आं नोंखौ आरो बे नोंनि हिनजाव मैदेरा मैदेरजोंनो उन्दुना गरानि फिसाबो सासे दंलाय माथो नोंसिनि लाजिनो रोङै मालायखौ नों दालाबो होनदां नोंखौ सैमानि फिसा मोनथिबाय फाननानै जाग्राफोरजों नों गासिबजोंबो नोङो लिंक दंजोबो बङाइगाव बायदि जायगायाव आं थाया आंहा न' बां दं हा हु दं आंहा न'आव थायो आंखौ बुंदोंमोन सानैसो इउटुबार आदामोनहा मोजां आं मानसि आंखौ बुजायदों बे आदामिनिमोन इउटुबारा आंखौ बुंदों निजिरा नोङो बेफोरबायदि सहराव थानानै मानसिफोरजों फासायजानो नाङा बा नोङो सन्देह खालामजानाङा न' बां दं न'आव थानानै थाहै भिडिअ बानाय होनदों आं दायो न'आव दं आं बङाइगाव बायदि जायगायावबा आं थाहैया आं 2 तारिखआव बङाइगावआव थांगोन सोर मा खालामनो आंखौ एरख'फै आंखौ बै समाव रेन्डिफ्रा आंखौ फासायनो नागिरदोंमोन ना पुलिसफोरनो 20,000 30,000 थाखा होनानैहाय मालायनि दखानखौ ब्लेकमेल खालामनाया बिसिनावबो दोलो फाबनांगोन एम्फौनांगोन सानसे समाव गावसोरनो हमजागोन आरो मानो हमजाया बिसोर फानाबानो मोनजानो रोङा फाननानै जायो बिसोरो शिलं गुवाहाटि फानहैयो नोंनि हिनजाव मैदेर बायदि शिलं गुवाहाटि फानहैनानै पुलिसनो थाखा होदों घुस होदों हौवानाव मा बेमार जादों HIV बेमार दङ अनजिमानि हौवायाव गासिबो इथुजों आं मोनथिजोबो आरो आंनाव रेकर्ड दं बिसोर हौवा हिनजाव नांलायनाय रेकर्डखौबो आं हगारगोन आं रायजो राजानो खोन्थागोन दायो रायजो राजा गाज्रियाथ' साफा सानै थाखायो थेवबो सापर्ट आंजों मोजाङानो बांसिन दं आरोना आं गासैखौबो बुङाखै नैबे गाज्रि बे सैमाफोरनि थाखायनो गाज्रियाबो कमेन्ट हरो सोरबा साफा सानैया नैबे सैमा आलुमोन बायदिनि थाखायनो बिसोरो मा मानसि मोजांजों लोगो जानो रोङा मानसि मोजांनि कन्टेन्ट मानसि मोजांफोरजोंहाय रायलायनो रोङा बै गाज्रि फाननानै जाग्रा सोरबा बायदिया दैदेन गुन्दा सोरबा बायदिया अनजिमा रेन्डि फाननानै जाग्रा नै बिसोरजों कन्टेक्ट दंजोबो बे आलुमोन बायदि आलु बिजि मैदेरमोन बायदिया मोनथिबाय रायजो राजाफोर आंनि फलोवार्सफोर आंनि बुंनाया माबाफोर गोरोन्थि जायोबा अननानै आंखौ निमाहा हो आं नोंथांमोनखौ बुङाखै आं माने बेरे फुंजा नैबे भिडिअखौ मोनदों बिनि थाखाय आं बिराद रागा जोंदों आरो खालि मालायनि कन्टेन्ट लाबोयो सैमाफोरा निजेनि कन्टेन्ट लाबोनो रोङा जोंफोर बायदियासो जोंबा रिल्स बानायबाबो मोसाबाबो जोंफोर बायदिखौ मेगन सायो बैथाला सारोन गैयैया नोंसोर न' बां गैयैया नोंसोरसो शिलंआव मानथायदों नोङो मैदेरखौ फानहैयोना फाननानै नोंसिनि थाखा बान्दोल मोनोना मा मावो नोंसोरो मा मावो हा इउटुब फेसबुकाव इसिगां फैसा मोनो ओरै खोन्थायो नों हराव
मैदेर बुरिखौ फानहरनो थिनहरोना नोङो अरुणाचल बै मानसिफोरजों हराव फाननानै नोंनि हिनजावा थाखा बुरजा बुरजा लाबोयो नोंसोरसो फाननानै जाग्राया न' बां गैजा रोङै बिदेश जायगायाव थाहैग्रा लाजिनो रोङै बिब' जग्रा साला सैमानि फिसा उन्दै गिदिर नायाबा गाज्रि बासासो बुंबावगौमोन आं मिथिबाय नों बायदि मुर्ख संसाराव मानसि गैया